हेलौ लोगोफोर, नै जों दा दंफैयो बेवाइनि मैगं बागानाव। बिराद मोजां मोजां जोगोनार थायबाय नै, लुन्दा लुन्दि दंलाबायथारो। जानोबा लांफैनो हागोन, नै फानो। मोजां मोजां दंथारो, नै मेरला दं। नै सिं सिंनि बारा नुवा, नै मेरला दङ नै। गिदिर गिदिर दंथारो नै, हाबाब जेरैबो दङ। बिराद थायखादों। गिदिर गिदिर दंथारो नै। अबेबा मोनहांबाय, अबेबा मोनाखै। जों थास' खाफैदों। जेरैबो जोगोनार फिथाइ दङ नै, गिदिर गिदिरथार नै। बनबो खनदों नै आइया। नै जोगोनारा फिसा फिसा, नै बिसोर गोथाव जाथारगोनलै, नै बिसोरो फिसा फिसाया जि दंखायो। मोनहांबाय। बैसागु फांसनाव लाब्रा जानो मोनसिगोन बिसिनिखौनो। नै गोलाव नायनो ना खान्दा नायनो, ना थुमफ्रु नायनो, ना गिदिर नायनो, ना फिसा नायनो, मेरला हाबाब हाबाब हाबाब। बिफाङा बारा जर नङा, ओमफ्राय फिथाइया अयथासार थायदों। नै फिसा फिसायाबो। नै बिसोरबो गोथाव जागोन। नै बिफाङा बारा बोलो नङा, फिथाइयासो अयथासार दङ। लाखि दंलै मालाय बेवाइया, लाखि दं, ओंखायनो थायलाबायजाथारो। दे थायनांगौसो, खस्थ' मावनायनि। बिराद हाजिरा खामला लायो बेसोरा। ओरैजायबो नै लावथिं लावथिं थायहांबाय नै। गथ' सानैयाथ' दुस्थ'ल', मैगंबो खानो रोङा। बे बिमा सानैनिबो बिमा बियो। नैबे फान्थाव, नैबे फान्थाव लोगोफोर, फान्थावआबो थायहांबाय, गोसोम गोसोम थायहांबाय। नुवाखै नामा नै, नै लाद्रा लाद्रा। इहे देख'। गुवार, बेबो गुवारथार मैगं बागानानो। बैसां होबावगासिनो नै सबायबिमानि। ओरैबो दं मैगङा, ओरैबो माबा माबि मैगं दंलाबायथारो। कफि दं, बैयाव कफिमोन। बैग्रिया बिराद मोजांखा। जों बैग्रि साखिनो फैदों। बैग्रि साखिग्राबसो नै, जोंहा थास' खादों लोगोफोर। नै खाबावगोन जोङो। आमोखिया होगासिनो, नागिरगासिनो, हाग्रा बंग्रा एरसोदों आरो खादों जानोखौबा। ओरैजाय थांबा रामदेब मोनहैगोन, थबस्र' बारस'नानै। बैहाय इटा मिल दङ, इटा कम्पानि। हाग्रामाबो मोनहैगोन थांनांगौबा, थाबायनानैबो थांनो हायो, खाथिथार नायदोरा। दे होमबालाय लोगोफोर, आं थास' खानोसै, बावनो दोनथ'बाय।